खुलुमबाय गुड मर्निं बिराद गोबाव समनि उनाव आं दिनै भिडिअ लानानै फैदों ओमफ्राय बिराद गोबाव सम जाबाय मेन भिडिअ लाबोयैया ओमफ्राय दिनै लानानै फैबाय आरो हालोदाबो थिग नङामोन ओमफ्राय बेनिखायनो लाना फैयाखै आरोखि सानदोंमोन जे दासान्दि फ्रि टाइम लाबोबाय थागोन खिन्थु देहाया हठात खरि गाज्रि जानायनि जाहोनाव आं भिडिअखौ लाबोआखै ओमफ्राय दिनै भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जाबाय दिनै आंनि जोनोम सान ओमफ्राय नोंथांमोनहाथ' मिथिखायो आं रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बा सोरनिबा हेफाजाबनि खारनावसो आं दिनैसिम थांनानै दङ दा बेनि थाखायनो आङो जाय बिथांमोनहा आंखौ 2017 निफ्राय दिनैसिम आंखौ हेफाजाब होबोगासिनो दं बे बिथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोजों साबायखर बावनो होननानै बे भिडिअखौ लाबोदों थ' आङो माने जेखिनि दिनैसिम जेसेबांखिनि थांनानै दं बे सोरनिबा ब्लाडजोंसो थांनानै दं बा सोरनिबा हेफाजाबजोंसो थांनानै दं जे आंहाथ' खुद जेनेबा ट्रिटमेन्ट लानो हानायबो माबा गैखाया आरोखि जेनेबा आइ आफा रायजो राजा बा जोंनि बिटिआर सोरखार बा सोरबा पार्सनेलि आंखौ हेफाजाब होनाय बायदि गोबां मानसियानो बा सोरबा जब मावनाय जब मावै बा सोरबा खामानि मावग्राबाबो आंखौ सिगां समनिफ्रायनो माने दिनैसिमाव गोबां हेल्प होगासिनो दं आरो दासिमबो हेल्प होगासिनो दं आरोखि ना थ' बे बिथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोजों साबायखर बावो मानो होनबा नोंथांमोननि अननाय नोंथांमोननि हेफाजाब होनायावसो आं दिनैसिम थांनानै दङ दिनै 2023 6 थारिख 7 मास बेखिनिसिम आं दिनैसिम थांनानै दं जेसेबां माने दुखु दाहा खस्थ'आनो जाया मानो बा एकदमबारे माने जिउआनो थानाय नंला बायदि बेफोरबायदिबाबो दिनैसिमबो आङो नोंथांमोननि अननायाव बा आफा बोराइ बाथौनि अननायाव दिनैसिम आं थांनानै दङ थ' आङो आंनि गोसो गोरबोजों साबायखर बावो आरो नोंथांमोनखौ आरो अरायसम नोंथांमोननि हेफाजाब मोनबाय थागोन होननानै आं आसा खालामो माने नोंथांमोननि सिगाङाव आं मानो भिडिअ लाबोआखै होनोबा माने दाखालि चेकआपनि उनावहाय आङो हठात खरि माने हाङा माने सरथेनानै एकदमबारे हां मोना बेबायदि जादोंमोन आरोखि ना ओमफ्राय आङो नैबे बुस्थुखौसो दा इउज खालामनानै थागासिनो दङ ओमफ्राय दिनैहायथ' जानाय नंला आरोखि ओमफ्राय गाबोन एक्सट्रा खालामगोन आरो सेसनि ओमफ्राय बिनिफ्राय मा मोनो रिपर्टआ ओमफ्राय दा सानसे बेजों माबानानै सोलिनानै दङ डक्टराबो मोजांखायसो जे आङो फन हरनायावनो जेनेबा इमारजेन्सि आंखौ लिंहरनानै आंनो मेडिसिन लिरबाय ओमफ्राय बेखौ लिरबाय दा एसे रिलिफ मोननानै दं आरोखि एसे मोजां मोननानै दं नङाबाथ' आं एकदमबारे हांखौनो लानो हालामोन जे थाबायनो बा जानो जिरायनो बेबायदि जेबो माबा गैलामोन आरोखि ओमफ्राय आङो एकदमबारे बिराद टेनसनाव दंमोन बिराद डिफारेन्स एकदम मा जाबावगोन जेनेबा आरो डक्टर लोगो हमनो थाखायबो बिराद खस्थ' बिनि थाखायनो एकदमबारे बांसिन टेनसन जाबायमोन आरो खिन्थु आं खेबसे फन हरनायावनो बा मेसेज हरनायावनो डक्टरा आंनो रिप्लाइ हरनानै आंखौ एकदम इमारजेन्सि आंखौ लिंहरनानै मेडिसिन ओमफ्राय चेकआप खालामबाय ओमफ्राय माबाबाय आरोखि ओमफ्राय बिदि खालाम होमबानो माबा एसे रिलिफ मोनगोन बिदि होनबाय ओमफ्राय दासान्दियाव दा आं एसे रिलिफ मोनबाय आरो मोजां मोनबाय एसे एकदमबारे मारै खालामबा मोजां मोनगोन आंबो बे माबाखौनो एक्सारसाइस बायदिसिनाबो आं खालामबाय मारैबा मोजां मोनगोन मा खालामबा मा जाबा मोजां मोनगोन बेफोरबायदि आं एकदमबारे डिटेल्स नायजोब्बाय आरो जा डक्टरा बुंदों बेखौ आं फल' खालामबाय आरोखि ना ओमफ्राय दा एसे रिलिफ मोननानै दङ ओमफ्राय दिनैथ' आङो खालामहैला एक्सट्राखौ गाबोन खालामहैसै आरोखि एक्सट्राखौ गाबोन खालामनानै हस्पिटालाव सिङावनो खालामगोन दिनै डेट लानानै फैसै गाबोन खालामहैगोन आरोखि ओमफ्राय दा बिनि रिपर्टखौ नायनानै डक्टरा मा साजेस्ट होयो बेनोसै आरोखि थ' बेनो आरो जेनेबा नोंथांमोननि थोजासे अननो हायाबाबो जेनेबा आंखौ सिगां समनिफ्रायनो लाख मानसिया बा लाखखौनो होननांसिगोन लाखसिमाव फैखासिगोन आरोखि लाख मानसियानो आंखौ दिनैसिम आंखौ हेफाजाब होगासिनो दङ सोरबा ब्लाड डनेट होनानै सोरबा फैसाजोंबाबो सोरबा रावजोंबाबो बा सोरबा माबा मोनसे सोदोबजोंबाबो आंखौ दिनैसिमाव माने बिराद हेफाजाब होबोगासिनो दं दासिमबो आं बिराद खस्थ'आव दङमोन ओमफ्राय जोंहा बिनानावनाबो सेलारि हाबाखै बिदि होननायलाय ओमफ्राय जोंनि बाहायनो जों थानायावनो आरोखि एखे बिल्डिंआवनो सासे माबा दिल्ली पुलिसाव मावग्रा आब' आरोखि ना बेसो जोंनि रुमनि फैसाखौ होथ'दों आरोखि ना होथ'नानै दासिमबो मैयाना दाख्लैसो बेलेगनियाव लानानै
माबा होफिनबाय आरोखि मानो होनबा आब'आ सुटियाव न'आव थांनो नागिरदों थ' बेनोबो फैसा नांगोन बिदि माबानानै जोङो आब'नो फैसाखौ होफिनबाय आरोखि ओमफ्राय आब'आ जोंखौ फैजेननायनिफ्रायनो बिराद अनदों आरोखि जोंनाव गरमा बिराद गरम जोंनाव कुलार गैयामोन फांखा दंबाबो फांखानि माबाजों जों उन्दुनो हायामोन बेखौ नुनानै आब'आ गावनियावहाय माने गावनि लोगोनि कुलार दंमोन आरोखि ना बेखौ जोंनो हरबाय कुलार हरबाय बेड हरबाय ओमफ्राय बिदिनो बाल्थिं गासिबो माने आब'नि माबाफ्रानो आधा सामानानो जोंनाव दंफैयो आरो आधा मालफोरानो जोंनाव दंफैयो आरोखि दा जेनेबा मालाबा रुमाव दै जोबो ओमफ्राय थेवबो माने गासिबो आब'नि आधा सामानानो जोंनि रुमाव दंफैयो होननानै बुंजायो आरोखि ओमफ्राय दा आब'आथ' माबा गाबोन दिनै थांगोन 7 थारिखआव थांगोन 7 थारिखआव थांगोन होनदों ओमफ्राय 7 थारिखआव थांबा बे होनबावबाय माने रुम साबिखौ जोंनो गालांगोन ओमफ्राय जोङो सामानखौ होनदोंमोन आरो दोनहैखानोसै होननानै खिन्थु आब'आ होनबाय नांलाया दे नांगौबा उनाव माबा मोनसे खालामगोन नोंसोरबा माला थांनो मोनो बेबायदि होननानै माने जोंनिफ्राय सामानफोरखौ लायासै थ' आंखौ बेबायदिनो गोबां हेफाजाब होयो आरोखि जेनेबा खोथा बाथ्रा बा माबा मोनसे माबायाव जेलानाखि आं बिराद दुखुआव थायो बा खैफोदाव थायो बिदिनो माबाफ्राव गैथारै समाव जेनेबा सोरबा आंनो जासिनानै हरो नोंनो बिदि प्रब्लेम जादोंबा आं नोंनो हरथ'नोसै बा बेखौ नोंनि एकाउन्ट नाम्बारखौ हर बा नोंनि गुगल पे नाम्बारखौ हर बेफोरबायदि होननानै बिहरो थ' गासिखौबो माने आं आंनि गोसो गोरबोजों माने एकदम दिनै आं जेखिनिसिम दा दङ बा थांनानै दङ बिसिमाव नोंथांमोनखौसो आङो माने बांसिनै साबायखर होनांगोन मानो होनबा खारन नोंथांमोननि अननायावसो नोंथांमोननि हेफाजाबजोंसो आं दिनैसिम थांनानै दङ नोंथांमोननि ब्लाडजोंसो बा नोंथांमोननि थैजोंसो आं दिनैसिम थांनानै दं आरोखि ना थ' बेनि थाखायनो आं दिनै भिडिअ लाबोदों जाहाथे आङो नोंथांमोननो फोरमायनो हायो आंनि गोसोनि खोथाखौ जेसेबां नामखौथ' आङो माने लानो हाया माने लाख दङ बे फुरा इण्डियायावनो इण्डियानिफ्राय हानिफ्रायबो आंनो थाइसे थाइनै मालाबा आं गैथारि समाव आंखौ हेफाजाब हरो थ' बिसोर गासिखौबो बिथांमोनखौ आं आंनि गोसो गोरबोजों साबायखर बावो आरोखि ना ओमफ्राय नामखौथ' लानो हालानो आं नोंथांमोननि सिगाङाव होनखाबाय मानो होनबा सोर सासेनिखौ लानो माने 2017निफ्राय दिनैसिम लाख मानसि जाबाय माने कन्टिनिउ होआबाबो जेनेबा दिनै बे हरगोन मालाबा बै हेल्प होगोन बेबायदि आरोखि ना आं दिनैसिम नोंथांमोननि अननाय ओमफ्राय नोंथांमोननि हेफाजाबावसो आं दिनैसिम थांनानै दङ ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनहा आंखौ बिदिनो जेब्लायबो सापर्ट होबाय थागोन बा हेल्प होबाय थागोन ओमफ्राय आंबो माने दाबो माने बिराद थांनानै थानो गोसो जायो ओमफ्राय नाजाबाय थायो आङो जे आङो आरोबाव बेनिफ्राय साबसिन जेनेबा नोंथांमोनहा आंखौ जेरै सापर्ट होदों बा हेल्प होदों बेबायदिनो आं गुबुनखौबो हेल्प होनो नाजायो ओमफ्राय फिसा खोथा बाथ्राजों बा आं होनो हायाबाबो आं बेलेगनावबो बिनानै आङो हेफाजाबबो होयो ओमफ्राय आंनि थ्रुजों गोबां मानसिया माने गुबुनखौ हेफाजाब होग्राबो दं आरो थ' बे बिथांमोनखौबो जायफोर बिथांमोनहा आंनि बुंनाय बा आंनि खावलायनायाव बा आंनि स्टेटास बा आंनि माबा नायनानै जे माने बैखौ हेफाजाब होबाबो आंखौ हेफाजाब होनाय थ' बिथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा साबायखर बावो ओमफ्राय आङो दिनै आंनि जोनोम सानाव बे खोथाखौनो बुंबाय आरो फिर खेबसेबाव आं आंनि गोसो गोरबोजों रोजा साबायखर बावबाय थेंक इउ अल ओमफ्राय नोंथांमोननिफ्राय आसा खालामो नोंथांमोनहा आंखौ जेब्लाबो सापर्ट होगोन